उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादा दिनै दुलाराय बर'फोरजों लोगोसे बड'लेण्ड मुभमेन्टनि एबा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि मोनसे गोसोखांथि सान बेखौ फालिबोबाय थादों आरो दिनैबो बेखौ फालिदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि जौसिन फरायसालि लांगोनायाव बेवहाय बाहागो लाफैनो मोननानै थारैनो गोजोनदों। मानोना सुजित नार्जारी बिथाङा बर' हारिखौ बै समावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे आदर्श बिथांनि जि फोरोंनाय बिनि थुलुंगायावनो बिथाङा गुवाहाटीनि जज खेल फोथाराव बै समाव बाहागो लानानै थांफिननाय समाव नलबारनि टिहुसुकआव बिथांखौ जोबोद खास्रि बिस्रियै सुथुरफ्रा बुथारदों। बेयो जोंनि थाखाय मोनसे बुंनो थाङोब्ला बिथाङा नंगौ जोंनि थाखाय मुंख्लं जादों, नाथाय बिथांनि जि बे मुंख्लङा जोंखौ जोंनि सोमावसारनायखौ बै समावहाय बांसिनै लांनायाव थुलुंगा होदोंमोन। आरो बिथांनि मुंख्लंनि गेजेरजोंनो दिनै बर'फ्रा बुंनो मोनसे गोरोबथा बेखौ जों दिनै खालामनायनि खाबुखौ मोन्दों। दिनै जोंनि हारिया राव थुनलाइ हारिमु गावनि थामोनथा गावनि जि मोनसे सोदोमस्रि बेखौ लानानै जों थांनानै थाबोदों। जोंनि हारिया आसामनि मोनसे राजकीय मोनसे हारि। बे हारिया गावहानो मोनसे जारिमिन दंखायो। बे हारिया गावहानो मोनसे आलादा सिनायथि दंखायो। आरो बेनिखायनो आं दिनै खावलायगोन बर' थुनलाइ आफादनि जानानै, नंगौ आं बर' थुनलाइ आफादनि, नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जिल्ला बिथांमोना जोंखौ लेंहरनानै बेहाय थुलुंगा होदों, जोंखौ बाहागो लानो खाबु होदों। आं दिनै बुंगोन जे मुंख्लंफ्राथ' बिथांमोना जोंनि थाखाय जि मोनसे बिहोमा होलांबाय, नाथाय जोंनि मावनो गोनाङा जोबाखै। जोंहा मावनांगौ गोबां दङ। जों दिनै ओरैबायदि माखासे अभाब जों दिनै अनुभब खालामदों, जाय अभाबखौ जोङो सुफुंनो हागोन जुदि जोंनि फैबाय थानाय जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना मोजाङै फरायनानै बिथांमोना जुदि गोजौ सोलोंथाइ लानानै बिथांमोननि बिबानखौ मावब्लासो जोंनि हारिनि माखासे जेंना जेंसिफ्रा जोबलांगोन। आं दिनै बेखौनो खावलायगोन नैबे जोंनि सुजित नार्जारी एबा बड'लेण्डनि जि मोनसे मुंख्लं सान बेखौ फालिनायजों लोगोसेनो जोंनि जाखांबोनाय बर' फरायसा फरायसुलि बिथांमोना समायखिरा लानांगोन जे बिथांमोना जि मोनसे आदर्श दिन्थिलांबाय, नाथाय जोंहा माखासे मावनो गोनां खामानि दङ। बेखौ जोङो गोसो मोदोम होनानै मावनांगोन। अब्लासो जोंनि हारिया इयुनाव मोनसे जाफुंसार हारि, जोंनि हारिनि जि मोनसे निरापत्ता बेखौ जों मोननो हागोन। बे आंनि फोथायनाय। बेनि फारसे बे बाथ्रानि सोमोन्दै जों मैया जिहेथु जोंनि जि मोनसे बिटिआर गोरोबथानि सायाव गाहायै मोननै दफानि सायाव मोनसे सावरायनाय जादोंमोन आरो बेवहाय जोंबो बाहागो लाफानो खाबु मोनदोंमोन। गाहायै बेवहाय जि मोनसे एनडिपिफोरनि केस आरो बिथांमोननि जि मोनसे रिहेबिलिटेसननि बाथ्रा बेबो बाथ्राया ओंखारदों। बेवहाय जों खावलायदों जे जोंनि मुंख्लंफ्रा मुंख्लङानोसै, बेवहाय जों जेबो मोनसे हान्जाखौ जोङो नायनो नाङा। जोंनि गासैबो मुंख्लं न'खरफ्रा जाहाथे बिथांमोना सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनो बेखौ जों खावलायगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि मुंख्लं न'खरफोरनि सोरबाफोर थालांनाय, सोरबाफोर जुदि गोरों मानसि दंब्ला बिथांमोना माबा मोनसे खाबु मोननायखौ जों हास्थायगोन। आरो बेखौ होनायखौ जों सानदों जे सरकारा सानना नायनांगौ, जाहाथे जोंनि मुंख्लं न'खरफ्रा रावबो हारिनि थाखाय खामानि बावसोमलांनायाव बिथांमोननि उन जोलैफ्रा जाहाथे दुखु खस्थ' सैनो गोनां जाया। आरो बेजों लोगोसे जों खावलायगोन जे जोंनि दैदेनगिरिफ्राबो, जायफोर दैदेनगिरिफ्रा दिनै बिटिआर एकर्डनि हेंथायै बाथ्रा बुंबाय थायो, बिथांमोना साननाया गोनां जे बिटिआर एकर्डआ दासो बुंनो थांब्ला बोसोरनै थांदों। जों बेखौ नायनांगोन। आरो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो जोंहा फोथायनाय दङ जोंनि जायफोरनाखि मुंख्लं न'खरफोर दङ, जोंनि जायफोर जोहोलावफ्रा दिनै बुंनो थाङोब्ला जोङो माने रिहेबिलिटेसननि बाथ्रा बुंदों, बिथांमोना गासैबो खाबुखौ मोननो हागोन। जोंहा बे मोनसे फोथायनाय दङ आरो सरकारखौ जों खावलायदों बे बिथिङाव गोख्रों माखासे खामानि मावनो थाखाय।